1000 nickel 1000 nickel 1000 होनाय जाबाय नोंथाङा आं सिथिबाय ए रायबाय थाबाथाय इदि गनजों थुयो मानसिखो इबो दैमायावसो लांना गारिदों नों गावनि पुलिस स्टेसन थांनो हायामोन ओरैबायदि जुनार मानसि ओंखारबाय दासान्दि तो बिनि सोमोन्दै आं भिडिअनि गेजेराव दसे बुंसै तो जियानो जादोंला जों साननै सिगाङाव जों मोनसे स्पिड नङा दे माने आं माने स्पिड सरायनो गियोसै तो बिनिखि जों स्ल' रेस खालामदोंमोन जों फैसानि तो बेखिनि इजा नायना लादो आरो ना तो बिनि उनाव आङो Hey guys, welcome back to my YouTube channel. लोगोफोर तो दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे चेलेन्ज लानानै फैलायबाय लोगोफोर तो बाट बेरेसा स्पिड नङा लोगोफोर तो बे मोनसे लोगोफोर मोनसे स्ल' रेस माने जायनो लोगोफोरा हाइस्ट माने लाखै सरायनो हागोन बिथांनो जितिगोन 1000 रुपिस लोगोफोर ओके तो नायलांबाय थाबानो जाबाय तो जों डेभिडजों आंदों माने बादायनोसै आरो आंनि जाबाय 20 डेभिडनि जाबाय MT15 तो जायनो स्ल'सिन हमना ला 1 निफ्राय खमसिन जायनो बादायनो माने सरायनो हायो बिनि जाबाय बे गेमनि विनार बिनि जाबाय मोनो विनारा 1000 मोनगोन बे फेक नङा डाइरेक्ट माने जों होखागोन आरो केस होलायबाय जों लोगोफोर जों गेमखौ स्टार्ट खालामसै आरो ना तो नैबेनो जाबाय लोगोफोर जोंनि जोबथा बाउन्डारि तो जोंनि बेगा दङ हमना 10 मिटार गोजान आरो ना तो बिनिफ्राय जों बिराद स्ल' फैगोन तो जायनो फार्स्ट मोनखायो बिनो हारिगोन तो लोगोफोर जों स्टार्ट खालामसै आरो ना तो रानसै सोरजियो हफरबाय सियो हा सियो 1 2 slow. Mister buru kamu jual masak. Dah gedam. Second ha. Beki sendai. Gerba hari bay. Next ada kontam jangan arna. Kontang mazal hari ya. Ini. 1 2 3 Pas tang sini ya. Gerba pas tang sana. Dah pas tang. Saya pas tang ini hari ya. Saya susah. Ini bosan dua. 1000 ini putra. Harus lu. Aduh, pas second ini bisa main lagi puara. Last jangan final round. Tapi yang Zaina hari ya. Bina henanggan 1000 rupees. Okay. So let's see. Gerba? Yes. Mai ang hariban ni mah henang le. Ni mah excuse gya. 1000 ni pas ada 1000 1 2 3 Mana ontai tak kena hari biar mana ontai apa boleh? Garis ni balance kam. 1000 nickel 1000 nickel. Jangan mana bungai ke jangan sepaya di bunga bini ser na upai ya mana kira kalau nampak tidak angin nasi dar na upai gila. Hang mai bisa kan nama 1000 winner. Nah yang bitangnya mana zi bungai lekaya 1000 ni zi jeng badaidemen to bini lekaya bitanga mana jitibai upai ya internasional to bini mau bitangnya nai note paso 1000 rupiah tentang henai sabai tentang jitibai zai bisa gani zai Nih besar komen खालामबानो जाबाय नोंथांमोननो माने मा चेलेन्ज नांगौ थ' लोगोफोर थ' बे भिडिअआ जाबाय दिनैनिफ्राय सानथाम सिगांनि आरोना जेला आं न'आव दङमोन आरोना थ' न'आव जों भिडिअखौ बानायदोंमोन थ' दायो आं क'क्राझाराव सफैबाय माने एग्जामनि थाखाय आरोना माने आं आंनि एम ए नि फार्स्ट सेमिस्टारनि एग्जाम सोलिगासिनो दायो दिनै थांबाय आरोना दिनै फार्स्ट एसेलाय मोजां जादों जानायालाय थ' जियानो हक दा बयसो भिडिअ मोनसे नुदों आरोना माने सासे हौवाया माने फेजोबनाय आरो फेजोबनानै माने गावनि हिनजावखौ गनजों सुदों जाहैबाय ओरैबायदि माने खोनानो बोरै नाङो आरोना माने औवाजों सुदों फेजोबनाय गावनि हिनजावखौ आरो हिनजावा थैयाखैमोननो माने 2 घन्टासो माने हिनजावा बाब्राबदोंमोन आरोना माने थैयाखैमोन खिन्थु थैखाय मा खालामदों बुरैया माने दैयाव गारिबाय जाहैबाय जेनेबा फुथारनोसै आरोना फुथारखाबाय माने मा बुंनो आरोना माने जौआ मा खालामो मानसिखौ माने फाग्ला जालायनाय बिदि हुस गैयै जालायनाय बिदि लोंनाङा आरोना माने
गुबुन हारिया मा सानगोन बर'खौ माने गोदोनिफ्रायनो उसुर जाति माने मुगै जाथाव जाति होनना मोनथिजाबोखानाय आरो दाबो लासै आं जौगानाय समावबो बिदि खालामना लाबालाय सोर माने मा बुंनो आरोना माने बेथ' भुल दंखायो बेथ' बहुत गोदोर साजा मोनदों माने आं ओरैबायदि जोंदो बे बोरायखौ आरोना खाथियाव मोनैबा आं बिराद बुगोमोन आरोना माने बुफ्लांगौमोन आं माने बे भिडिअखौ नोंथांमोना नायनोबा माने एमजे एनिथिं आरो जोंनि प्रकाश दामोननि माने चेनेलाव थांना नायबानो जाबाय आरोना थ' आं फुल भिडिअखौ आपल'ड होला थ' जोंनि बर' हारिया दाबो जे जौगानो हायाखै दाबो माने जौनि फुख्रिनिफ्राय दाबो माने दावगानो हायाखै उथिखांनो हायाखै थ' बेनो मोनसे प्रुफ माने गोबां मानसियानो आरो सेंग्रायानो जा बोरायानो जा सेंग्राफोराथ' लोंनाया बांजोब्बाय लोङै लोङै बाइक सलायै थैयो क'क्राझारावथ' 6 जननि बारबाय नोंखौ थैनायानो आं मोनथियामोन खिन्थु आं दाखालिसो फैदोंना क'क्राझाराव थ' दाखालिसो आं फैग्रा एक्सिडेन्ट नुखाबाय आरोना थ' बहुत मानसि थैगासिनो बिदिनो मा जाखो देग्लाय बोसोराव माने मोनसे बाथ्रा माने दासान्दि बहुत एक्सिडेन्ट जागासिनो ना थ' बेनिखाय बुंसै माने आं प्लिज माने गासैखौबो खावलायो नोंथांमोना जाय बाइक सालायदों सेंग्राफोरानो जा सिख्लाफोरानो जा सेंग्राफोरा स्पेसियेलि माने गासैबो माने हेलमेट लाथारा आरोना माने मोनसे दामि एक्जर नङाबा जिखि जाया मोनसे केवाइटि जिखि जाया दामि हेलमेट ला माने जाय रेस खालामो माने जाय बाइक स्पिड सलायो जाय माने एसे फांकि माने राइडार नङा होमबा थ' बिसोर माने हेलमेट लाथार आरो हेलमेटथ' फ्रायानो लाखाया लानायालाय खिन्थु निखौ मारिया माने नियाव मोनसे लक थायोना लोगोफोर थ' बिखौ मारिया आरोना थ' बिखौ लाथारा आरोना माने बि लकासो माने गाव नोंनि जिउखौ बासायनो आरोना माने एक्सिडेन्ट जाबा बे केवाइटियानो जा एक्जरानो जा दामि ब्रेन्डानो जा बे गलांखायो झटका जायोना एसां स्पिड 80-100 स्पिड सेकेन्डआवनो नोंखौ लाबथागोन मोनसे फर्सआ थ' बेयाव माने झटकाजोंनो माने खारफालाङो आरो हेलमेटआ थ' नियाव थाबा माने नियाव खादोबा माने खारफाया आरोना माने प्रायानो बिखौ माने गोदोनायाव बिदि सेबो होना माने खाया खिन्थु प्लिज खा जियानो जा लोगोफोर जोंनि एड्रेसखौ जानो बोरै मोनखौ कमेन्ट खालामबानो जाबाय एन्ड गुड इभिनिं अल अफ इउ थ' बेनोसै गेजेर गेजेर आं बिदिनो भिडिअ लाबोबाय थागोन एग्जाम सोलिगासिनो गाबोन गैया समफोर दं एग्जामा थ' बेनि दायो आं एसे फरायनोसै आरोना नेक्स्ट लोगोसे लोगोफोर थ' जाय साबसक्राइब खालामाखै थ' साबसक्राइब खालामहैबानो जाबाय नङा होमबा 100K जोलै खालामहैनो दा रिसेन्टलि 70K जाबाय थ' थेंक इउ फर 70K लोगोफोर थ' आरो 30,000 साबसक्राइबार नांबावगौ आंनि चेनेलाव आंखौ माने 100K साबसक्राइबार आंखौ सहैदों